दिनै दोहोननि बिगोमा बिमा लक्ष्मीनि फुजा आरो दिनैनि गेजेरावनो नुनो मोनगोन बोसोरनि जोबथा अखाफोर मोननाय आरो बेखौ सारा भारतावनो नुनो मोनगोन। भारतारि सम बादिब्ला दिनै हरनि 11:30 अखाफोर मोननाया जागायगोन आरो हर गेजेर एबा 29 अक्ट'बरनि 2:24 जोबहैगोन। मिन्थिनाय बादिब्ला हर गेजेरनि 1:45 अखाफोरखौ आबुङै मरनायखौ नुनो मोनगोन आरो बे अखाफोर मरनायनि गेजेरजोंनो नोंथांनि समा माबोरै बारलांगोन, लोगोसे मा मा राशिफोरा मा गोहोम गोग्लैगोन, मा मोनफुंगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि गेजेराव फै मिथिहोनो नाजानि। मिथुन राशिनि सुबुंफोरनि साननाय हनाय आरो सिमांफोरा जाफुंगोन जुदि बिथांमोनहा अखाफोर मोननायनि नेमखान्थिखौ फालियो। बेबायदिनो कर्कट राशिनि सुबुंफ्राबो जाफुंसारनायनि मोजां खौरां मोनगोन जुदि बिथांमोनहा अखाफोर मोननायनि नेमखान्थिखौ फालियो। सिंह राशिनि थाखायबो बे अखाफोर मोननाया लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। फोरोंगिरि एबा गुरुनिफ्राय गोबां गियान मोनफुंनो हागोन सिंह राशिनि सुबुंफ्रा। तुला राशिनि सुबुंफोरनि थाखायबो मोनसे मोजां खौरां। गोदान साख्रि मोनफुंनो हागौ तुला राशिनि सुबुंफ्रा, लोगोसेयैनो आखायाव गोबां दोहोन सम्पतिबो फैगोन। धनु राशिनि सुबुंफोरनि थाखायबो अखाफोर मरनाया मोजां थासारि लाबोगोन। गावनि गोसो बायदि मावनो हागोन। लिरगिरि आरो गेलेगिरिफ्रा जाफुंसारनायनि खौरां मोनगोन। मोनफ्रोमबो हाबा मावनायाव बयनिबो थुलुंगा मोनगोन धनु राशिनि सुबुंफ्रा। मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोरैनो मोजांथार। गारनानै थांनाय सिगांनि मोजां मोननाया नागिर नागिर फैफिनगोन मकर राशिनि सुबुंफोरखौ। कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखायबो बोसोरनि जोबथा अखाफोर मरनाया लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। देग्लाय बोसोरनि जोबथा समाव कुम्भ राशिनि सुबुंफ्रा गुबुन जायगायाव दावबायनो खाबु मोनगोन। मीन राशिनि सुबुंफ्रा फालांगियाव जौगानो हागोन। गोबाव सम मोनै रां दाहारखौ सुदजों लोगोसे आबुङै मोनफुंनो हागोन। दिनै लक्षी पुर्णिमा समावनो अखाफोर मोननायजों बबे बबे राशिया मा मा गोहोम गोग्लैगोन आरो मा मोनफुंगोन बे समाव नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। मिजिंथियो नोंथाङा दिनैनि अखाफोर मोननायनि गेजेरजों समखौ मोजाङैनो बारहोलांनो हागोन। बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856, 8011827497, 7002796736, 7002694811 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि र'ड।